2021नि 19 जानुवारियाव जोंखौ अडिट'रियाम, जिएमसि अडिट'रियामाव लिंहरनानै सोरखारा बा सर्बानन्द सन'वाल आरो प्रमद बर'आ लेंहरनानै जि जोंनो जमाबन्दि होबाय, जे बे जमाबन्दिनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों। बे जमाबन्दिया समस्थ बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हादोंना? आरो बे जमाबन्दिया समस्थ एनडिएफबिनि केडार्स लिडार्सफोरनि गोसोखौ साफिसियेन्ट खालामनो हादोंना? मानो होनोब्ला बे जमाबन्दिया ओरैबायदि जोंखौ दुखुसो होदों। मानो होनब्ला जों दिनै थाखा फैसाखौ लानानै गावनि हारिनि थाखाय बे गोलाव सम दावहाखौ होआखैमोन। जों दावहाखौ होदोंमोन गावनि हारिनि थाखाय, बर'आ जेन माबा मोनसे मोजां गोरोबथा, मोजां सलुसनाव मोनथों बा मोजां सलुसन खालामनो हाथों, जों बेखौ लुबैदों। खिन्थु मैयानि जिबायदि जोंनि जमाबन्दि गथायनायाव जों नुबाय, जोंनि फारसे मोजां मोनसे सिन्था, बर' हारिनि फारसे मोजां मोनसे साननाय जों बेखौ नुनो मोनाखै। आरो जों बेखौ बिथांमोननि खुगानिफ्राय, बिथांमोननि गोसो गोरबोनिफ्राय जोङो बेसांखिनि आदर्श एबा अन्नाय बे गावनि बिदा फंबाय साननायखौ जोङो नुनो मोनाखै। गतिके आं बेखौ फोरमायो, एक्स एनडिएफबि जानानै जे जों गोलाव सम संग्राम खालामबोबाय, एक्स एनडिएफबि हिसाबै गोलाव सम संग्राम खालामनाय हिसाबै जोंनि दावहारु लोगोफोरा गोबां दुखु दाहा लानानै गावखौ बावसोमबोबाय, गावनि थैखौ दै खालामना गावनि जिउखौ दान होबोबाय। आरो दिनैसिमबो जोंनि गोबां एनडिएफबिफोरनि आंगो जिउआ गोमालांबाय आरो जोंनि लिडार्सफोरा दिनैसिमबो हास्रि बिस्रिहै गोमानानै थाबोबाय। बिथांमोननि गासैनिबो खोथाखौ साननानै, गासैखौबो सिन्था खालामनानै आं दिनै सानो, जोबथेसालियावबो जोंहा गोबां जोंनि लिडार्स केडार्सफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दङ, बिथांमोनाबो उदां गैया। बेखाय आं बे मैयानि जि जमाबन्दिनि खोथा, जमाबन्दिखौ लानानै जि जोंनो गथायो, आं बेयाव मुथे सन्थुस्थ' गैया, आंनो नाङा। आरो जायफ्रा बे जमाबन्दि बे नैबे माबाखौ मोनाखै, मा होनो, रिसिप्टखौ मोनाखै बा लाइसेन्सखौ मोनाखै, बिथांमोनाबो दासान जे बे जमाबन्दिनि थ्रुदै जों माबा मोनसे गिदिर सम्पति मोनबाय, गिदिर मोनसे फिथाइ मोनबाय, जों बेखौ दा सानथों। आरो जों साननोबो हाया। आरो आं जेरै सानदों, बिथांमोना गासैबो बे बिनि सायाव रियेलाइज खालामनानै सिन्था सरसा खालामगोन, बे जमाबन्दिया जोंनि थाखाय थोजासे नंगौ नङा आरो हारिनि थाखाय थोजासे नंगौ नङा, बेखौ सिन्था खालामनानै मोनिफोराबो सिन्था खालामथों। जायफ्रा मोनाखै बिथांमोना दुखु जानाङा। बे जमाबन्दिनि थाखाय जोङो थोजासे नङा, जाथिनि सार्थआ थोजासे नङा, बेखौ मोजां सिन्था खालामदों। आं बेखाय आं दिनै बेखौ जमाबन्दिखौ आं दिनै मोजां सिन्था खालामनानै आङो नाजावाखै। आंनि सानस्रियाव आं सानदों जे बिथांमोना जोंखौ चक्लेटफोर बायदि, गथ' गोरलैफोर बायदि जोंखौ बुरखायदों आरो जोंखौ बुरखायनो नाजानानै बेसांखिनि जोंनो जमाबन्दिनि बे रिसिप्टखौ हरदों बा बे लाइसेन्सखौ हरदों। बेखाय आङो दुखु फोरमायदों जे जोंनि जमाबन्दिनि बे जमाबन्दिनि सायाव आंहा दुखु दं। आं बेसांखिनिखौ लुबैनानै आफादाव सेक्रिफाइस खालामाखैमोन। आरो जोंनि जेसेबांखिनि दिनैसिम जोबथेसालियाव जोबजाना दङ, बिथांमोननि सायाव जोंहा। साननाय सिन्था सरसा दङ, जाथिनि सेन्टिमेन्ट दङ। आरो प्रमद बर' बिथाङा जिबायदि खोथाखौ बुंबाय, बे खोथायाव जोङो दुखु मोनदों जे आसाम गभमेन्ट बा भारत गभमेन्टआ अननायखायसो बिसांखिनि एसेबां गावलायनाय बुथारलायनायनि गेजेरावबो बिसांखिनि अनसुंथाइखौ जे सरकारा होदों, बेखौ जोङो इनायनो बाख्नायनांगौ होननानै बिथाङा बुंदों जे जोङो गनतान्त्रिक आन्दलनखौसो होदोंमोन, खिन्थु जोङो बिसांखिनि प्रमद बर' बिथांनि एसां गाहायाव गोलैनानै खोथा बुंनायखौ जों लुबैयाखै। बेखायनो आं बे रिसिप्ट जमाबन्दि, बे रिसिप्टखौ आं सावो आरो सावगोन, आंनो नाङा। बेखाय आङो नोंथांमोननि सेराव आं सावनानै देखायगोन आरो सावनायनि बे राहाखौबो आं खालामगोन। आं दिनै सावो, आंनो नाङा, गोनां गैया। जाथिया देरसिन, हारिया देरसिन, हारिनि थाखाय बे जमाबन्दिया देरसिन नङा। आं बेखौ फोरमान होगोन आरो समस्थ बर' समाजा बुजिनांगोन, हारिया देरसिन, बे थाखा फैसाया देरसिन नङा। बेखौ समस्थ रायजो राजाया बुजिथों आरो आं बेखौनो फोरमान होदों। आरो बेखौ बर' रायजो राजाया बुजिनांगोन, बर' समाजा बुजिनांगोन। जोंनि नाब्ला सारखौ जोंनो नांगौ। नाब्ला सारा जोंनि देरसिन सम्पद बर' रायजो राजानि थाखाय। आं बेखौ दिनै फोरमान होदों। आंनो नाङा बे फोरमान बिलाइखौ। जै बर' हारिनि! जै! जै बर'लेण्डनि! जै! नाङा आंनो बे फोरमानखौ, बे खामग्लिजोबनाय फोरमान आंनो नाङा। जों बर' हारिखौ मालाबाबो बेबायदि बाथ्राजों, बेबायदि माबाजों जोंखौ दाबुरखायथों।